डिजिटल न्यूज़नि बे स्टुडिय'आव हांख्रायनाय बायदि आं बाहागो लाफैदों आरो दिनै बे 1 जानुवारि 2024 बे गोथार जे गोदान बोसोर बे बोसोरावनो आंनि बयबो जिखिनि पर्टेल निउस दङ बा जिखिनि निउस चेनेलफोर दङ जोंनि जिखिनि जाखांफुनाय आरो खोब एनार्जेटिक जिखिनि युथ्सफोर दङ बा जिखिनि सिनियर सुबुंफोर दङ बिथांमोना जिखिनि बर'नि पर्टेल निउस बा बर' रावजों फोसावजानाय गुबुन गुबुन जिखिनि बिथांमोना रिपर्टिं खालामो बे बेलायाव मोनफ्रोमबो निउस मेडियानि बा पर्टेल मेडियानि जिखिनि रल बा बिबान बे जाहैबाय जे पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ जोंनि जिखिनि निउसफोर दङ बेखौ रिपर्टिं खालामनांगौ आरो हारि दानायनि बे मोनसे मेजर मोनसे इनिशिएटिभ आरो बेखायनो डेम'क्रेसियाव निउस मिडियाखौ 4th पिलार अफ डेम'क्रेसि जेराव मेडिया गैया बेयाव मालाबाबो डेम'क्रेसिया स्ट्रेंथेन जाया दा बेखायनो पर्टेलनि गेजेरजों जिहेतु बर'आ आबुं दाबो निउस चेनेल जों खुलिनानै लानो हायाखै किन्तु पर्टेल निउसानो जथेस्थ' बर' हारिनि जिखिनि रादाबफोर जिखिनि दिनै समाजाव हारियाव बा जोंनि ओनसोलफोराव जिखिनिखौ पिकआप खालामनानै रिप्रेजेन्ट खालामनांगौ बेखौ थारैनो मावफुंनो हादों किन्तु मालाबा जोङो दुखु नाङो जे माखासे पर्टेलफ्रा माखासे बा निउसफोरा जोङो नयिंलि आननयिंलि बा मालाबा सोरनिबा नेतृत्वआव गोसो जानानैनो नेगेटिभ आरो डिस्ट्राक्टिभ निउसफोर पाब्लिश जानायखौ जों नुयो जायनि गेजेरजों हारियाव बियो खहाबो लाबोनो हायो डेम'क्रेसियाव बियो खहाबो लाबोनो हायो दा बेखायनो कनस्ट्राक्टिभ क्रिटिसिजमखौ जोंनो नांगौ आरो बिनि मोनसे डाइरेक्सनबो होनांगोन आरो मिडियानि रला समाजाव जथेस्थ' गोहोम गोलैयो आरो दिनै बयनिबो आखायाव मबाइल दङ बयबो मिनिट टु मिनिट निउसखौ नायो आरो बे निउसनि गेजेरजों हारियाव देशआव साफा नागरिक हिसाबै बबे लामाजों थांनो नागिरदों बिनि सायाव एनालाइज बयबो खालामो आं मिजिंथिबाय जे दिनै बे गोदान बोसोरनि जागायजेननायाव फैबाय थानाय समाव कनस्ट्राक्टिभ आरो पजिटिभ निउस खालामनायनि गेजेरजों आरो जेराव नोङो माखासे पजिटिभ लेभेलनि क्रिटिसिजमनि गोनांथि दङ कारेक्सन आरो डाइरेक्सननि थाखाय बा गभर्नमेन्टखौ नटिसआव लाबोनांगौनि थाखायबो बेबो खोब पजिटिभलि जागोन बिदि नङा जे समाजाव डिभाइड एन्ड रुल बा बबेबा मोनसे लेयाराव माने एक्सट्रिम लेभेलनि माने गाज्रि लेभेलनि निउसखौ जाहाथे जोङो एभयड खालामनानै बेयाव पजिटिभ आरो नेगेटिभ गासैखौबो नोङो एकाउन्टेबिलिटि हिसाबै लानानै मोजां निउस खालामगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो बेनो पर्टेल बा निउस मिडियानि रल आरो बे रलखौ प्ले खालायोब्ला डेम'क्रेसि आरो जोंनि समाजा बांसिन गोख्रों महर मोनगोन गोजोन्थों उदालगुरि नोगोरनि संकरदेब मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय एफ&एफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपान माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।